जानो गोनां बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय साखाफारा बीजेपी दोलोआ जानो गोनां बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय बीजेपी दोलोआ मैखोमै जादोंसै साखाफारा दिनैनिफ्राय रायजोआव सोलिगासिनो बीजेपी दोलोनि बेरायाव लिरनाय हाबाफारि रायजो बीजेपी दोलोनि बिथोन बायदियै दिनै गसाइगाव बिधानसभा बियाबावबो सोलिगासिनो बेरायाव लिरनाय हाबाफारिया दिनै गसाइगाव बिधानसभा हिसाबै क'क्राझार जिल्ला बीजेपी दोलोनि नेहाथारि राहुल नार्जारिया बेरायाव लिरनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बे हाबाफारियाव बाहागो लानानै फैगौ बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय गसाइगाव बिधानसभा बियाबाव बीजेपी दोलोआ थागथियारि जानानै दंखायोसै आरो बे बियाबाव बीजेपी दोलोआ बिजाथि होयोब्ला देरहाहरनोबो रोखासै होननानै बेबायदि फोरमायबावो बेनिफ्राय जे वाल पेन्टिं अर्थात देवाल लिखन बा वालाव लिरनाय बे हाबाफारिया जागायबाय भारतीय जनता पार्टी हिसाबै 1 नं विधानसभा गसाइगावआवबो जोंनि हाबाफारि दिनैनिफ्राय जागायबाय खारन अल आसामाव दिनैनिफ्राय जोंनि मानगोनां मुख्यमन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मा देबा दिनै वाल लिखन बा वाल पेन्टिंनि हाबाफारिखौ दिनै गुवाहाटीआव बिथाङा बेखेवनानै होबाय आरो दिनैनिफ्राय बे कन्टिनिउ 1-1.5 मास जोङो बे वाल लिरनाय हाबाफारिखौ मावगोन आरो बीजेपीनि जे प्रचार अभियान अर्थात इलेक्शननि बे जोंहा केम्पेनिंआ दिनैनिफ्राय जोङो आरम्भ खालामजेनबाय बीजेपी हिसाबै गसाइगाव जोंहा एलएसिया खुब मोजां परिबेस दङ मानो होननानै बुङोब्ला थांनाय बाराव जोङो जिहेतु एमसिएलए जों गेलेदोंमोन नाथाय दुर्भाग्य जों जेनदों नाथाय बिथांमोननि बे जेननाय जानानै थायाखै बरंसो जोङो बेवहाय भटार्सखौ बारायनो हादों दा बेनिखायनो आसा खालामदों फैगौ बिधानसभायाव जाहाथे गसाइगाव एलएसियाबो जोङो बीजेपी दोलोनिफ्राय टिकेटखौ मोननो हायो बेनि थाखाय जों गोख्रोङै जोंनि मावथिफ्रा मावगासिनो दङ आरो बिथांमोननि मावनायनि थाखाय दिनै भारतीय जनता पार्टीया गसाइगाव एलएसियाव आरो गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबोगासिनो दङ गसाइगाव एलएसिनिफ्राय जुदि जोङो बिधानसभायाव जुदि जों टिकेट मोनोबा जोंहा देरहानायाथ' जों खाथां बयबो मिथिगौ मानो होननानै बुङोब्ला जोंहा बेवहाय एमसिएलए समस्ति हिसाबै जमदुवार श्रीरामपुर आरो जोंहा सराइबिल बे मोनथाम आरो गुमायाव एसे जोंहा दङ दा बे हिसाबै जोंनि भटार्सफ्रा बहुद दङ भारतीय जनता पार्टी हिसाबै दा बेनिखायनो जों आसा खालामदों फैगौ बिधानसभायाव 2026आव जे इलेक्सन जानो गोनां जे जोंहा दङ बे इलेक्सनाव जुदि जोङो टिकेट मोनोबा जोंनि गसाइगाव एलएसिया देरहागोना बेखौ खाथां जों बयबो रायजो राजाया मिथिखागौ दा बेनिखायनो आं खावलायदों जोंनि भारतीय जनता पार्टीनि कार्यकर्ता बिथांमोना आरोबाव बांसिन गोसो होनानै जाहाथे खामानिखौ मावलाङो आं बेखौनो रिकुवेस्ट खालामदों